माबायाव दा माबा खोमसि जादों न' हेलौ अ yang dabu-dabu haनाय नङा बायदि Jangan mulai. Kebenaran yang sementara. Kalau cek. Bisa tuntun menagar dulu ciara. Kajian menarik. Kalau sebenarnya. फोरमायखानाय बायदियैनो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मोनफ्रोमबो गामि जौगा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि जयैनो मोनसे फट' लानाय Tapi bukan sahabat itu maksudnya kerja sudah sayang dari kerja kalau menjaga सानाव बिथांनि गोसो गोरबो बावनानै आरो नों आफादनि गेजेराव आलारि बाथि फोजोंनायाव माबाफोर जायगा गोरोन्थि जादोंबा निमाहा होननानै बिथांनि मगजजों फैनांगौ गोबाव खालामनाङा मुंखौ होफैनो थाखाय थाबैनो खावलायबाय आरो जाय बिथांमोना मोसानो गोसो गुदुं एबा खन्थाइया दसेनाव जागोन